मिथिवा जोङो दे आशीर्बाद नै आब'आ गिफ्ट होदों आरोना बाबा मोननो आर'नाइ दै बोरि खेलानि फार्स्ट बान्था औ आखाइ खबना रायजोफोर बयबो आखाइ खबनानै होदो बे डान्सनि कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशननि आफादगिरि नेहाथारि आरो मावथि लोगो बिथांमोननि थाखाय आखाइ खबनानै हो सिनायना रायजोफोर सिनायखागौ नङा होमबा नोंथांमोना गोदो जोंजोंनो जमायैनो दंमोन दा जेबो नङा माने बिथांमोना मोनसे आफाद दङ बे दा गोदानै दादों दा नानिमोना एनएनए कलेजावहाय दा फरायगासिनो दङ स्टाडि खालामगासिनो दं थ' बिथांमोना दिनै जोंजों बाहागो लाफैदों आखाइ खबनानै हो रायजोफोर सामलायगिरि बिथांमोना थ' बिथांमोनखौ जों दाहाय बिबुंथि लाखिगोन दा बिथांमोनखौहाय सिनायथि लाखिनाय जाबाय गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिमबो बिथाङा आर्मि अफिसार बिथाङा बेंगालर हालामावनो थायो थ' बिथांखौबो गांसे आर'नाइ फरायनो थाखाय खावलायदों बिथाङा आर्मि अफिसार दे बेंगालरावनो थायो सिनायना रायजोफोर थ' गोजोननाय थाबाय सारनिसिमबो जोंजों बाहागो लाफैनायनि थाखाय आसा खालामदों बेंगालराव थानाया गोबाव जाबाय होननानै आंनो फोरमायदों दा गिबि खेब फैनानै बिथाङा जोबोद मोजां मोनदों होननानै फोरमायदों माने खुनुबेला बिथाङा फैफेरामोन दा दिनै बिथाङा लोगो लाफैदों गोजोननाय थाबाय सारनिसिमबो बिथाङा फिल्ड अफिसार हाबा मावो दे सिनायना रायजोफोर सोरबाफोर जुदि जब नांगौबा बिथाङा कन्टेक्ट खालामनो हागोन बिथाङा सिकिउरिटिनि फिल्ड अफिसार बिथाङाबो जोंजों लोगोसे गिबि खेब दिनै देग्लायनि रंजालि बैसागु फोरबोआव बाहागो लाफैदों गोजोननाय थाबाय सारनिसिमबो जोंजों बिथांखौबो गांसे आर'नाइजों बुंनाया जायाखै आं इउएसएआव खामानि मावा बेंगालरावनो मावो एर'स्पेस इन्जिनियार सरि आं माने ब्रेकेटआव इउएसए लिरनायखाय माने सरि बिथाङा गावनि वार्किंखौ खामानि हरनो गोनां लादों गोजोननाय थाबाय सारनिसिमबो बेथांखौ हरबाय मेडामनिसिम गोजोननाय थाबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर बिथाङा बैसागु ट्रास्टनि अमेन प्रेसिडेन्ट गोजोननाय थाबाय मेडामनिसिमबो बे समाव जोंजों बाहागो लाफैनानै जोंखौ थुलुंगा होफैनायनि थाखाय आरो जोंहा लाफैबाय थायो जोंखौ थुलुंगा होफैयो बेनि थाखाय जोबोद गाहाम नाङो आरो गोजोननाय थाबाय सारनिसिम आखाइ खबनानै हो रायजोफोर बावनो थाखाय गावहा गोसो जानायलाय बयनिबो थाखाय आर'नाइ लानानै फैदों बयखौबो गानहोगोन जाय बिथांनि नामा बलदाब दैमारि बिथांनि डिएलखौ जोंनि सासे दैदेनगिरिया मोनदों अननानै नोंथाङा लांफैनो हागोन जोंनि आखायाव दङ ड्राइभिं लाइसेन्स बयबो आखाइ खबनानै हो बिनानावनि थाखाय जोंनि मानगोनां गाहाय नेहाथारि सन्जय बरगयारि सारनिफ्राय लांफैनो गोबां बर' फिसाफोर दिनै जे नैबे 1433 बांला मायथाइनि गोदान बोसोर दिनै 5 तारिख एप्रिल दाननि 19 तारिख दिनै ब्रह्म धोरोमनि गिबि खेब बर' हारिनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ सिबिजेनग्रा फोरोंफैजेनग्रा गुरुदेव कालिचरननि जोनोम सान आंबो सासे ब्रह्म धोरोम सिबियारि हिसाबै बे तारिखखौ अरायबो सैथोयै गोसोआव लाबाय थायो जोङो बे फोरबोखौनो अरायबो सैथोयै जयग'नि गेजेरजों गुरुदेव आफा कालिचरन ब्रह्मखौ गोसोखांबाय थायो आं गुरुनि खाथियाव सिगाङै आंनि मान बावनायखौ जासिबाय लोगोसे नैबे बेसेबांबा गोजान रिउ कर्नाटक रायजोनि बांगालुरु सिटियाव दाब दाब जायगायाव खामानि मावनानै थाफैनाय गोबां मिथियै हसियै अफिसफ्राव खामानि मावनानै थाफैनाय जोंनि बर' फिसाफोर बिसोरनिनो फिसा फिसौ माखासे फरायनो थाफैनाय जोंनिनो फरायसुला फरायसुलि फिसा फिसौफोर दिनै नैबे आफादखौ दैदेनबोनाय खुंनाय राफोद नेहाथारि आरो आफादगिरि लोगोसे बिसोरजोंनो सहाय होफाग्रा सुबुरुनगिरि
आरो दंनाय मानि बे हालामाव थाफैनाय बर' फिसाफोरनो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय अननाय अरायबो जासिबाय फोरोंनाय जिउ खुंनायनि राहा बिनि गेजेरजों गावनि हारिमु कला कृष्टि दिन्थिदों गावजों गाव सिनायथि मोनलायदों गावजों गाव सिनायलायनानै आंबो बर' होननानै गोग्गानो हादों बहुत बहुत धन्यवाद থাকিল सर আপোনালোকে আমাৰ লগত আহি আমাক অকণমান সহায় দিয়াৰ কাৰণে এতিয়া বহিব পাৰিব सर Siri siri lasai lasai serba khana sai मीना चकमा my colleagues Adit sir हम लोग सातिया से आए हैं सातिया एक ऑर्गेनाइजेशन है सातिया होटल मैनेजमेंट की ट्रेनिंग प्रोवाइड करती है और 4 डिपार्टमेंट है हाउसकीपिंग फूड एंड बेवरेज सर्विस फ्रंट ऑफिस एंड फूड प्रोडक्शन उसमें 3 स्टेजेस है फर्स्ट स्टेज है कैंपस ट्रेनिंग कैंपस 2 मंथ ट्रेनिंग होता है उसमें क्लासेस और प्रैक्टिकल होते हैं और उसमें CLS कम्युनिकेशन लाइफ स्किल क्लासेस भी पढ़ाए जाते हैं और मनी मैनेजमेंट भी क्लासेस होती है और सेकंड है ऑन द जॉब जैसे कि हम लोग बोल सकते हैं कि उसको इंटर्नशिप वो हाउसकीपिंग और फूड एंड बेवरेज सर्विस में 2 या 3 मंथ की OJT होते हैं वो 3 या 5 स्तर में होते हैं उन लोग का जो स्तर होता है वो बराबर होते हैं और 3 स्टेजेस है 5 ईयर कैरियर डेवलपमेंट सपोर्ट मतलब साथिया 5 ईयर तक वो कैरियर डेवलपमेंट में सपोर्ट नार्जारिनिफ्राय आरो 200 रां 200 400 500 500 मोसानायखौ लोगोआव लाफामारनांगौ मानसिफोरा इनकाम जामारो जेरावखि थाङा थेंक इउ बेबायदि मोसाबाय थाबाव आसा खालामो सरप्राइज लाबोलाबो मिथिवा जोङो दे आशीर्वाद आशीर्वाद आयुलाय मा बाब्राबलायखो दे बोर हो मेरला खुलुमबाय आबरखौ लालाय छुड़िया फोटो मेगन नायनानै खे माने मेगन फैसाबो होलां इदिबो खालामनांगौ फैसाबो होलांनांगौ दे बिथाङा फट' लानो दे नों लाखांबाय लानो थान्दा जानांगौ दैसो गैला आइसक्रिम जादो खावगोन एसे सानैखौ मैगं जाग्राफोर आरोना नै एकदम मानसिफ्रानो बुंफबजोब्बाय लाना होना
दै बोरि खेलानि फार्स्ट बान्था औ आखा खमना रायजोफोर माबे खेलाया मा आखा खमना आरो नैबे डान्स बे डान्सनि डान्स सोनिया सान्दिया डान्सनि बयबो आखा खमनानै होदो बे डान्सनि बहुत बहुत गोजोननाय थाबाय जाय जाय बिथांमोना खेलाखौ गेलेनानै देरहासार बान्थाखौ मोनलांबाय नङा होमबा एसे जागोन आरो फैगोन बोसोराव जों बेनिफ्राय साबसिन हामसिन होनो नाजागोन आसा खालामो दिनै जाबादि गेलेबाय सानदुं गोसायाव गोलोमदै बोहैलायनाय आरो फैगोन बोसोराव बिदि बांसिन गेलेबाव जों बिनिफ्राय साबसिन हामसिन खेला होनो नाजागोन बेखिनिखौनो बुंनानै उननि हाबाफारिखौ आदा बोसोर नार्जारि मोसानायखौ कन्टिनिउ खालामफैदो सार फैलाय फेमिलि जोङो अपेन बैसागु मोसानोसै सिन्था खालामनाङा भिडिअ रायजो राजाफोर जोंना दानिया मोसानो फैगोन आयशा बसुमतारी बिथाङा जौस्राङाव फैनानै मोसाफैसिगोन रायजो राजाफोरनि नोंथांमोनाबो मोसाफैनो हागोन आरो Tabororong. Này, abang gift ada na, bawa menaruh naik. Jangan awas kan ya,
बरिया आसामावबो बेसेबां लाथु जानां बड'लेण्डआवबो दा थांबा नोगोरनि लासिबाय मानसिफोरा नोगोरफोरा फैदों आरोना देग्लायनि बैसागुआव नोगोर रंजाबाय जोंबो मोजां मोनबाय स' ओमफ्राय आंना मबाइला सुइच अफ जाबाय आरोना ओंखायनो भिडिअखौ आंनि मबाइलजों लानो हायासै सनियानि मबाइलजों लाबाय स' दिनै ओमफ्राय मैगंआबो थोलायलायासै आरोना लोगोफोर मानसिफ्रा जानो लुगैयो नालाय ओंखायनो जोंबो लाबोदोंमोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानो स' बाय बाय बैसागु गाइस